प्रमद बर'जों रायलायगोन ना रायलाया होननानै आंथ' रायलायो मानो रायलाया जानो जोंनि गेजेराव ज' जानो आंहा जेबो आपत्ति गैयालै आंनो सासे मोजां बिमा हो आं नोंसोरनो सासे मोजां दावहारु होगोन बड़ोलेण्डत विभिन्न जाति जनगोष्ठीर মাজত हत्या हिंसा आरो सन्त्रासर दाबानल জ্বলিছিল बर'नि फारसे जा मुगैनाय बर'खौ जा नेग्लेक्ट खालामनाय सैया खालामनाय बर'खौ जा नासयनाय सोबख'नाय गादबनाय बे जाहोनफोरानो एनडिएफ बेखौ जोनोम होदों नाथाय बेखौ सानखांनानै जोनोम होनाया नंगौ जोंनि बर' फिसा नाथाय बेफोरनो रिजन बेफोरनो जाहोन जाय जाहोननि थाखाय दिनै एनडिएफ बिनि जोनोम जानो गोनां जानाय एनडिएफ बिया मानसिखौ गावनो मानसिखौ बुथारनो मानसिनि गेजेराव अशान्ति लाबोनो थाखाय मालाबाबो जोनोम जायाखैमोन जों बेखौ थारै बुंनो हायो कोक्राझाৰৰ পৰা অসমক বিভাজনৰ আন্দোলন আৰম্ভ হৈছিল সেই কোক্ৰাঝাৰতে আজি অসমৰ একতাৰ প্ৰতীক অসম বিধানসভা অনুষ্ঠিত হৈছে আৰু অসম বিধানসভায়ো আজিৰ অধিৱেশনত কি ধৰণে বড়োলেণ্ড স্বায়ত্তশাসিত পৰিষদক শক্তিশালী কৰিব পাৰি শেষ হৈ নাযায় তাৰ বাবে আন্দোলন আৰু সংগ্ৰাম কৰিছো এই আমাথু বড়সকলৰ জাতি হিচাপে জীয়াই থকাৰ সংগ্ৰাম কক এতিয়া কক আপোনালোকে বা গৰক চৰকাৰে কিয় ৰক্ষণাবেক্ষণ দিছে কিয় নিৰাপত্তা দিছে কিয় চেংচুৱাৰী খুলি ৰক্ষণাবেক্ষণ দিছে কাৰণ ৰক্ষণাবেক্ষণ নিদিলেই গড় বা বাঘ পৃথিৱীৰ বুকুৰ পৰা শেষ হৈ যাব গতিকে শেষ হৈ যোৱাৰ পথত থকা বড়সকলক অতি সোনকালে ৰক্ষণাবেক্ষণ দিব লাগে कमिसन दानायाव आंखौबो बाथ्रा होआखै सरकारा गावनि बायदि दादों दा बिखौ लानानै बिथांमोना सरकारखौ बुंथो आंथ' सरकार नामा आं बाथ्रा होनायजों बिथाङा मायबा लाब जागोन ना लस जागोन बिथांमोन बायदिनो आंबो सासे सुक्तिखारिल'सो आंबो साइन होग्राल'सो दिनै बिथांमोना आरो आंखौसो जुदि भारत सरकार आंखौसो आसाम सरकार होनना सानबाथ' जानाय नङा बिथाङाबो बिबान दङ दा सुक्तिखौ खालामदों बिथाङा साइनखौ होदो बिथाङा दिनै जुदि सोरबा प्रमद बर'खौ टारगेट खालामबाय थायोबा बोरै जानो गावनि खामानिखौ मावना गाव मानो मावनो हायाखै बेखौसो बुंनांगोन बियो जुदि बिपिएफ नागारनानै थाङो बिनि पलिटिकेल केरियारा आघात जागोन आं जोबगोन होननानै बुङा आघात जागोन इउपिपिएल दारै बाहाय जेबो जाला इउपिपिएल धंस खालामबाय गतिके इउपिपिएल थानानै खुनु खामानि जाला आरो बेलेग दलावबो थानानै खामानि जाया बिटिसिआव शान्ति लाबोगोनब्ला बिटिसिआव खौसेथि लाबोगोनबा बिटिसिआव जौगानाय लाबोगोनबा खालि बिपिएफ दल आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जागोन बे खोथाखौ बयबो रायजो राजाया दिनै उपलब्धि खालामदों बुजिनो हादों बेखायनो बिपिएफ दलाव प्रत्येक दलनिफ्राय हाजार हाजार मानसिया जोगदान जाबाय थायो আমার 40 সমষ্টি 40 জন বিপিএফৰ প্ৰাৰ্থীক জিকাইদি হাগ্ৰামা মহিলাৰে আকৌ আমি চিফ হিচাপে পাবলৈ আমি সক্ষম কৰিব লাগিব जेला हारिनि थाखाय सोमावसारदों जेला सोरबा जेल जानांगोन सोरबा जिउ होनांगोन जों मिन्थिखानानै थांनाय बेवहाय जों दुखु खालामा दुखुआ बेयावसो जुदि बर' हारिया सिलिंखार जालाङो आं जेलाव थानाया गिदिर खोथा नङा आंखौ थैनायनि साजा होनाया गिदिर खोथा नङा आं सासे मानसि रावनिबो खहा जाया किन्तु दिनै बर' हारिया जुदि सिलिंखार जालाङो बर'नि जि मोननाय थाखानाय बेफोर जुदि सिख'जाफिनजोबो बर'नि मोनथाया जुदि आरो गैया जाफिनो 60 बोसोर 70 बोसोरनि आगोलनि बायदि जुदि आरो गादबफिनजायो सोबख'जाफिनो बेखौ हले जों सह्य खालामनाया बिनि थाखायसो जोंनि गाबनाया बेखौ बुङो जोंनि साजानि थाखाय जों गाबानो बेथ' संसारनि नियमखा होननानैसो बुंबावो जे सोरबाया आन्दोलन खालामोब्ला बे आन्दोलन खालामग्रा मानसियानो मोनजाथारो बे नङा बेनो बिबान मोनथारगोन बे नङा सोरबाया खस्थ' खालामबा सोरबायासो मोनजाखायो बिफाया खस्थ' खालामना गालांनायखौ फिसालाया मोनजायो स' जोंहा आपत्ति गैया सोरबा जानायखौ बिदिबो होनबावो 21 बोसोरनि सिगां मोनसे खोथा बुंदोंमोन आइजो आफादनि जथुमायाव आं दिनै बेखौहाय जोंनि फिसाफोरनि बागै आं बेखौ गोरोबनाय बादि मोनो भारतबर्षखौ उदां खालामनाय समाव मोजां जुजारु नागिरनानै स्वामी विवेकानन्दआ मोनसे खोथा बुंदोंमोन गिभ मी ए गुड मादार आई विल गिव यू ए गुड फाइटार आंनो सासे मोजां बिमा हो आं नोंसोरनो सासे मोजां दावहारु होगोन दिनै नंगौ थारैनो बर' माहारिनि गेजेरावबो वी हैव मेनी गुड मादार्स जोंहा गोबां मोजां बिमाफोर दं जायफ्रा हारि सिबिनो थाखाय जोबथा
नागारसारनायखौ जिउ बावनायखौ थै होनायसिमहालागै गियाजासे गाव गाव फिसाखौ आवगाय होना हरनो हानाय जोंहाबो मोजां बिमा दं। बेनिखायनो आं जोंनि बे बर' बिमाफोरखौ आं सिबियो खुलुमो आरो साबायखर बावो। आं बुंबाय आंनिसिम दिपेन बर' आरो कलिन बसुमतारी एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया आंनाव फैदोंमोन, खाम्फाबो दंफायोमोन। रायलायनाया जाहैबाय इउपिपिएल आरो बिपिएफ गोरोबनांगौ बेखौ लानानै रायलायबाय थादों। खाम्फाबो दंमोन। दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्ट कलिन बसुमतारी आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि आंखौ लोगो हमफैदों। डिसिसना जाहैबाय हाग्रामा महिलारिजों प्रमद बर'जों मोनसे टेबोलाव जिरायबानो समाधान जागोन, समाधान जासिगोन, जोबसिगोन समस्या जोंनि गेजेराव जा बुरबुजावजि दं। ओमफ्राय आंनाव खनसे लाफैदों नालाय आं बुंबाय आंहा जेबो आपत्ति गैया, आं फ्रि, आं रायलायगोन होननानै खोन्थाहरदों। दिपेन बर' दं, कलिन बसुमतारी दं, खाम्फा दं। आंनाव फैदों जे नों जिरायगोन ना जिराया, प्रमद बर'जों रायलायगोन ना रायलाया होननानै। आंथ' रायलायो, मानो रायलाय जानो, जोंनि गेजेराव ज' जानो आंहा जेबो आपत्ति गैयालै, दे माला रायलायनो खोन्थाबानो जाबाय बिसोर होनना बुंदों। आंखौ रायलायनो होनो ना मानो गावसो खारबाय, जोब्बाय गावहासो खारनांगौ जाबावबाय। मा जाखो बेयो, मा ज' जानाय जाखो बेयो, बेखौ ज' जानाय होनो, गावसो मानो खारखो, मानो खारनांगौ बेलाय, दिनैसिमबो जायाखै, बेवहायनो दङ, बेवहायनो थाबथानानै दङ, बेवहायनो थाबथानानै दं, दिनैसिमबो बे रायलायनाया जायाखै। बे खारामोब्ला आं खोन्थायामोन, खिन्थु अपेन खालामबाय आं दिनै, जाबायथ' क्लियार। दा जोंना बेनो, खिन्थु आं स्पष्ट बुंबाय गभर्नमेन्टआ जों दागोनलै, गभर्नमेन्टआ जों दागोन गभर्नमेन्टखौ, आरो जों खामानि मावगोन, गोबां खामानि मावनांगौ दं, जों मावलांगोन। कमिटमेन्ट होनाय दङ रायजोफोरनो, आरो बिटिसिखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामनो नाजानाया जोंनि थांखि, बे हिसाबै जों खामानि मावलांगोन। रावबो जेबो खालामनो हाया, रावखौबो दागि, रावखौबो गिना, जों दङ, आं दङ, सोरलाय मा खालामबाय दं। जोंबो आन्दलनखारिसो, जोंबो आन्दलन खालामनानै फैनायसै आंबो, सोरनिबा सिङाव थानानै खामानि मावग्रा मानसि नङा जों। दे गथ'थ' गोरा जा, सरकारा फैगासिनो दं। दे थेंक इउ, गोजोन्थों।